भट केन्द्रआव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला बुहुद गोजोनै जोंनि भट केन्द्र जादों आरो बेवहाय बयबो मिनि खुसियै फैदों। बा आंनिथिं मोनसे इसारा मोनदों आङो जे रायजोफ्रा बयबो मिनिनायखौ नुदों आरोखि। माबायदि आसाबादि नोंथाङा? आंथ' आवगायनिफ्रायनो बुंबोखादों जे आङो 1 नाम्बाराव थागोन। सोरनि गेजेराव जागोन दावहाया? जों मोनथामबो समानानो फ्राय, खिन्थु आं 1 नाम्बाराव थागोन आरो। रायजो भटारफोरखौ मा खावलायनो सानो जिहेतु दिनैनि दिनाव? रायजोफोरखौ जाहाथे बयखौबो आङो गोजोन खुसियै भट होनानै बयबो बयनिबोसिम आं गोजोननाय हरग्रोदों। प्रथमावनो आं दहाय होननो बावबाय एसामिस निउसाव, ओंखायनो आं निउसाव बुंग्रोनानै लाबाय। आं बयखौबो जाहाथे गोजोनै भट होफैयो आरो बयनिबोसिम आङो गोजोन खुसि जाहाथे बे बाइ इलेकसनखौ बारग'लांहोयो, बिनि थाखाय आं बयखौबो खावलायदों आरो बहुद गोजोन खुसि जालांगोन होननानै आं आसा खालामदों। बेसेबां टारगेट? आंथ' होनबोबाय थाखानाय, आं 70+। मानि थाखाय नोंथांनो भट होगोन रायजो राजाफ्रा? रायजो राजाफ्रा बिपिएफ आरो इउपिपिएलनि जे खामानि, बे खामानिखौ नुबोखाबाय, बिसोरो माबादि मावदों आरो रायजोफोरनि मा डेभेलपमेन्ट खालामदों, रायजोफोरनि मा अननाय आरो गांनाय लुबैनायखौ माबोरै सुफुंदों, बेखौ निस्सय रायजोफ्रा बुजिखाबाय। बे बुजिनायनि थाखाय दिनै आंनो रायजोफ्रा भटखौ होगोन। EVM मेसिनफ्रा बायसान्सआव गाज्रिफोर जायोबा रिपलनि थाखाय नोंथाङा मा दायथ' लानो दायथ' लागोन? बेखौथ' जोंहा इलेकसन अफिसार दङ। जुदि बेबादि गाज्रि जायोब्ला जों इलेकसन अफिसाव कमप्लेन खालामगोन आरो गोदान जानायनि थाखाय जों खावलायगोन।